खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर सिमाङाव फाथै नुयोब्ला मा जायो? नोंथांमोननो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनाय जागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो फाथैखौ जाथोसे गोथारनि नेरसोनथि महरै बाहायनाय जायो। जाय नङाब्ला जोंनि फुजा पाठआ आसखान्दा। जेब्ला नखराव माबा मोनसे तेवहार फुजा एबा हाबा बिबा जायो अब्ला फाथैया बेफोरबायदि खामानिफ्राव गिदिर बिहोमा होनाय जायो। शास्त्र बायदियै फाथैखौ अनज्लायनायनि नेरसोनथि होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला गोदो गोदाय इसोर श्री कृष्णनो बृन्दावननि गपिफोरा फाथै जाहोयोमोन। बेखायनो फाथैखौ अननायनि नेरसोन महरै बाहायनाय जायो। बुंनाय जायोदि सोरबा मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाया गावनि मोजां मोननायनो जेब्ला फाथै जाहोयो अब्ला बैसोरनि अनलायनाया मोगथां महराव जाफुंसारो। बेखायनो प्राचीन मुगानिफ्रायनो देवी देवताफोरखौ गोजोन होनो थाखाय दिनैसिमबो फुजानि मुङाव फाथै बावनाय जायो आरोना लोगोफोर। दानिया फैदो लोगोफोर सिमाङाव फाथै नुयोब्ला मा जायो बेनि सोमोन्दै मिथिना लादोनि। जों बिर हनुमानखौ गोजोन होनो थाखायबो फाथैखौ बावनो हायो। सिमाङाव फाथै नुनाया मोजां आरो गाज्रि मोन्नैबो बिथिंखौ फोरमायथिनाय जायो। सिमाङाव फाथैखौ जानाय नुयोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला नों सिमाङाव फाथैखौ जागोन अब्ला बेयाव नों गाज्रि साननानै बेखौ जायोब्ला बेयो गाज्रि महरै नुजाथियो आरो जेब्ला फाथै जानाय समाव हेपि आरो मोजां फिलिं मोनगोन अब्ला बेयो मोजां गुन फोरमायथिनाय जायो आरोना लोगोफोर। जेब्ला फाथैखौ जाना खुदै गारगोन अब्ला बेखौ गाज्रि इसारा होनना बुंनाय जायो। बेनिनो गोनांथार बाथ्राया जादों सिमाङाव जेब्ला गाज्रि सुबुङा नोंनो फाथैखौ जानो थाखाय होगोन अब्ला बेबायदि सिमांखौ मोजां नङा होनना मोनथिमोननाय जायो। नाथाय जेब्ला जों गावनि आंगोनि आखाइनिफ्राय फाथैखौ लाना जागोन अब्ला बेखौ मोजां इसारा दिन्थिनायनि सिमां होनना बुंनाय जायो। शास्त्र बायदियै फाथै जानाया खायसे बिथिंजों मोजां आरो खायसे बिथिंजों गाज्रिबो फोरमायथिनाय जायो। सिमाङाव फाथैखौ जानाया फैबाय थानाय समाव मोजां लाब खालामनो हानायनि नेरसोन होननाबो बुंनाय जायो। नोंथाङा बेजों मोजां सुखु गोजोन मोननोबो हागौ आरो गावनि मोजां मोननाय एबा हासबेन्ड वाइफनि गेजेराव अनज्लायनायखौ राफोद महर होनो हागौ। बेबायदि सिमाङा बेखौनो इसारा दिन्थिनाय जायोदि नोंथाङा बैबायदि सुबुंखौ सायख'ना अनज्लायना थानो रोंनांगोन जाय सुबुङा नोंथांखौ सुखु आरो दुखु मोन्नैबो बिथिङाव गोसो गोथारै हेफाजाब होयो आरो बैसोर बायदि सुबुंनिफ्राय साबधान थानाया मोजां जाय नोंखौ गोनांथियावल' गोसोखाङो आरो नोंजों सायावल' मोजां जाफ्लाना थायो। दुखुनि समाव नोंखौ जेबो हेफाजाब होआ। सिमाङाव जेब्ला फाथैखौ नुगोन अब्ला जानला मोनला सुबुंनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। लोगोफोर सिमाङाव जेब्ला नोंथांनि नखरनि बिदा बिनानाव बिमा बिफा बैसोरनि आखाइनिफ्राय नों फाथैखौ लानानै जागोन अब्ला बेबायदि सिमांखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला जायखिजाया हौवा आरो हिन्जाव सानैनि बिथिङाव सोरजोंबा जुलिनि रादाय जायोब्ला बै रादाय जानाय हौवा एबा हिन्जावा नोंथांनो फाथै जाहोनो थाखाय होयोब्ला बेबायदि सिमांखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। नोंथाङा जेब्ला सिमाङाव फाथैखौ बायनानै लाबोनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथैखौ बायनानै लाबोनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमाङा नखरनि अनज्लायनाय आरो सुखु गोजोनखौ फोरमायथिनाय जायो। सिमाङाव गावखौ फाथै बिफां गायनाय नुनाया मोजां। बेजों नोंथाङा सुखु गोजोनखौ मोननो हायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथै नुगोन अब्ला नोंथाङा जेब्ला सोरखौबा मदद खालामगोन अब्ला बेजोंबो नोंथाङा गावनि जिउआव मोजां रादाबखौ मोनफुंनो हागोन आरो नोंथाङा जेब्ला उन्दुलांनाय समाव फाथै बारि एबा फाथै गायनाय जायगायाव थांगोन थामहिनबा बेखौ नायहैगोन अब्ला बेबादि सिमांखौ जोबोर मोजां होनना फोरमायथिनाय जायो। सिख्ला एबा सेंग्राफ्रा जेब्ला सिमाङाव फाथै बारिखौ नुगोन अब्ला बेजों मोजां जिउनि लोगोरिखौ मोननो हानायनि इसारा होननाबो मिथिमोननाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथैखौ बिसिफ्लेगोन अब्ला बैबायदि सिमांखौ गाज्रि होनना मोनथिमोननाय जायो। बेबायदि सिमांजों नोंथाङा माब्लाबा मोगथां जिउआव शर्मिंदा जानो गोनां जानो हागौ। जेब्ला नोंथांनि गोसोआ मायबाफोर गाज्रि सानखांनाय दं अब्ला नों बेबायदि सिमां नुयोब्ला नोंथाङा समाजनि गेजेराव गाज्रि होनना सिनायजानोबो हागौ। बेखायनो नोंथाङा जेब्लाबो सिमाङाव फाथै बिसिफ्लेनाय सिमां नुब्ला गावखौ साबधान होनाया मोजां आरोना लोगोफोर। नोंथाङा बेबायदि सिमां नुब्ला जेबो नङा
बेजों जेबो जाया होनना साननानै थानो नाङा। नों जेसेबां बुद्धिमान आरो लेखा फरा गोरोंब्लाबो बेबायदि सिमांजों नोंथाङा साबधान जायाब्ला समाजनि गेजेराव लाजि फोनांजानाय जाथायजों जुजिनो गोनां जानो हागौ। नोंथाङा जेब्ला सिमाङाव फाथै फाननाय नुगोन अब्ला बेखौ मोजां इसारा होनना बुंनाय जायो। नोंथाङा बे सिमांजों गोबां धोन लाब खालामनो हागौ। बेबायदि सिमांखौ नुयोब्ला नोंथाङा नोंथांनि बेसेन गोसा मुवा बेसादखौ फाननानै लानो नाङा, मानोना बे बेसादा बांसिन बेसेन गोसासिन जानोबो हागौ आरो नों सिगांनि बेसेननिख्रुइ बांसिनबो मोनफुंनो हागौ। नोंथाङा आरो बेबायदि बिथिङाव नोंथांनि थार मोजां मोननायखौ सिनायनाया मोजां आरो बेखौ सनमान होनाया मोजां। सिमाङाव जेब्ला नोंथाङा गोबां बुरजा फाथैफोरखौ नुगोन अब्ला बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि नों सासे मामुलि आरो सादारन सुबुं नङा। नोंनि सिङाव गोबां टेलेन्ट थाखुमानानै दं, नाथाय नों साहस मोनाखै। जायखिजाया खामानिखौ जागायजेनो, नाथाय जोबोर थाबैनो नों जेननायखौ लाफिनो। नोंथाङा जेब्ला बेबायदि सिमां नुगोन अब्ला नोंथाङा धैर्य हमना खामानि मावलांनाया जोबोर गोनांथार, मानोना नोंथाङा बेजों जोबोर थाबैनो देरहासारखौ मोनफुंनो हागौ। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथैखौ बायनानै लाबोनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमाङा नखरनि अनज्लायनाय आरो सुखु गोजोनखौ फोरमायथिनाय जायो। सिमाङाव गावखौ फाथै बिफां गायनाय नुनाया मोजां। बेजों नोंथाङा सुखु गोजोनखौ मोननो हायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथै नुगोन अब्ला नोंथाङा जेब्ला सोरखौबा मदद खालामगोन अब्ला बेजोंबो नोंथाङा गावनि जिउआव मोजां रादाबखौ मोनफुंनो हागोन आरो नोंथाङा जेब्ला उन्दुलांनाय समाव फाथै बारि एबा फाथै गायनाय जायगायाव थांगोन थामहिनबा बेखौ नायहैगोन अब्ला बेबादि सिमांखौ जोबोर मोजां होनना फोरमायथिनाय जायो। सिख्ला एबा सेंग्राफ्रा जेब्ला सिमाङाव फाथै बारिखौ नुगोन अब्ला बेजों मोजां जिउनि लोगोरिखौ मोननो हानायनि इसारा होननाबो मिथि मोननाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फाथैखौ बिसिफ्लेगोन अब्ला बैबायदि सिमांखौ गाज्रि होनना मिथि मोननाय जायो। बेबायदि सिमांजों नोंथाङा माब्लाबा मोगथां जिउआव शर्मिंदा जानो गोनां जानो हागौ। जेब्ला नोंथांनि गोसोआ मायबाफोर गाज्रि सानखांनाय दं अब्ला नों बेबायदि सिमां नुयोब्ला नोंथाङा समाजनि गेजेराव गाज्रि होनना सिनायजानोबो हागौ। बेखायनो नोंथाङा जेब्लाबो सिमाङाव फाथै बिसिफ्लेनाय सिमां नुब्ला गावखौ साबधान होनाया मोजां आरोना लोगोफोर। नोंथाङा बेबायदि सिमां नुब्ला जेबो नङा, बेजों जेबो जाया होनना साननानै थानो नाङा। नों जेसेबां बुद्धिमान आरो लेखा फरा गोरोंब्लाबो बेबायदि सिमांजों नोंथाङा साबधान जायाब्ला समाजनि गेजेराव लाजि फोनांजानाय जाथायजों जुजिनो गोनां जानो हागौ। नोंथाङा जेब्ला सिमाङाव फाथै फाननाय नुगोन अब्ला बेखौ मोजां इसारा होनना बुंनाय जायो। नोंथाङा बे सिमांजों गोबां धोन लाब खालामनो हागौ। सिमाङाव जेब्ला गय आरो फाथै जानानै खुदै गारनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ अशुभ होनना बुंनाय जायो। बेजों नोंथाङा बेखौनो इसारा मोननाय जायोदि नोंथाङा नोंथांनि थानाय जायगाखौ साब सिखोन आरो समायनायै लाखिनाया गोनांथार। बेबायदि सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि नोंथाङा नोंथांनि न'नि लांगोनायाव समायना गोथां फुल आरो समायना लाइफांफोरखौ गायनानै ला, नङाब्ला नोंनि देहा सोलेराव जोबोर गाज्रि बारहावा नांनो हागौ। बेबायदि बिथिङाव नोंथाङा नोंथांनि न' दुवारखौ समायना आरो स्रां स्राङै लाखिनाया गोनांथार। जेब्लाबो नोंथाङा बायनाय मुवा बेसादखौ दा बाहाय, बेखौ गोजानाव गारहर। सिमाङाव जेब्ला फाथैखौ गारहरनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। बेबायदि बिथिङाव गोबां मोजां मोजां सम फैब्लाबो बेयाव जेबो लाब खालामनो हाया। सेंग्रा सिख्लाफोरनि बिथिङाव हाबानि जग फैनो हागौ, नाथाय जेब्ला फाथैखौ गारहरनाय सिमां नुगोन अब्ला नोंथाङा बेनि बागै मोजां डिसिसन लानो हानाय नङा आरो बेबायदि सिमांजों गोसोखौ जेब्लायबो खुसियाव लाखिनो नाजानाया मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जों फाथैयाव सुनै लगायनाय सिमां नुयोब्ला बेबायदि सिमांखौ गाज्रि होननानै बुंनाय जायो। बे सिमाङा बेखौनो फोरमायनाय जायोदि नों रावनिबो फाव फान्दायनायाव फुस्लायनायाव गलिनो नाङा, नङाब्ला नोंथांनि गोबां गिदिर नुकसानबो जानो हागौ। खायसे सुबुङा नोंथांनि गोब्राबथिखौ नुनानै नोंथांखौ हाखराव खोख्लैनायनि सुबिदाबो लानो हागौ। जेब्ला सुनैया गोबाब जायो अब्ला जोंनि सालायाबो जेरै बद्रायो, बेबादिनो सिमाङाव फाथैयाव सुनै फुननाय नुनाया जोंनि बेफोर जाथायफोरखौ फोरमायथिनाय जायो। सिमाङाव जेब्ला हाबायाव फाथै जानाय नुगोन अब्ला बेजों नखराव सुख सान्तिखौ मोननो हागोन। बिसि फिसाय यानि बिमा बिफा जायखिजाया बिथिङानो जाया मानो गोमानानै थानाय अनज्लायनायखौ मोनफुंनो हागोन, जाय अनज्लायनाया राधा कृष्णजों समान जागोन। जेब्ला हाबा जानो लानाय सेंग्राया गावनि जानो गोनां हिन्जाव गोदानखौ सिमाङाव फाथै जाहोगोन अब्ला
बेबायदि सिमाङाबो न'खराव सुखु गोजोन आरो अनज्लायनायनि फिथिखा लाबोयो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला जों सिमाङाव फाथैखौ फुजायाव बावनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। फाथैखौ फुजायाव बावनाया बेदिक समनिफ्रायनो सोलिबोगासिनो, जायजों बारहावायाबो गोथार जायो आरो बायदिसिना साखुर साख्रायाबो गैया जायो आरो देवीनि अननायखौ मोननो हायो। बेजों इसोर विष्णुआ गोजोनग्लायो। बेजों लोगोसे सिमाङाव गय फाथैखौ जरा नुनायाबो जोबोर मोजां। बेजों नोंथाङा गासै ग्रहफोरनि मोजां गुनखौ मोनफुंनो हागोन। सिमाङाव फाथैखौ खुगायाव सोना जानाय नुनाया मोजां आरो गाज्रि मोन्नैबो बिथिंखौ फोरमायथिनाय जायो। माब्लाबा नों जानो गोसो गैयाब्लाबो सोरनिबा अननायाव गोजावनोबो हागौ। बेनि ओंथियानो जादों नों लोगो मित्रनि खेत्रआव रावखौबो ना होननो हानाय नङा आरो नोंथाङा बै सुबुंखौ गोसोआव दुखु होनो हानाय नङा। नों बै सुबुंनियाव थार अननाय नुनोबो हागौ, नाथाय नोंनि गोसोआव एसेबो अननाय सोमजियाबो जानो हागौ। सिमाङाव फाथैखौ खुगायाव सोनाय नुब्ला जायखि जायानो जाया मानो नों गोसो गैयाब्लाबो एरायनो हायालासे बै सुबुंखौ मोजां मोनथाबनो गोनां जानो हागौ। जेब्ला नों सिमाङाव सोरखौबा फाथै दौगोन अब्ला बेबायदि सिमांखौ मोजां होनना बुंनाय जायो। नों सिमाङाव जायखौ फाथै दौगोन बै सुबुङा नोंथांनि थार लोगो जानो हागौ। बेबायदि सिमांनि बिथिङाव नोंथाङा गोसोखौ हमथाना सोलिनाया मोजां आरो गावनि न'खरनि सुबुंफोरजों अनज्लायना गोरोबना सोलिनाया जोबोर गोनांथार। सिमाङाव फाथै दुखानखौ नुनायाबो जोबोर मोजां सिमां होनना बुंनाय जायो। फैबाय थानाय समाव बेजों लाब खालामनो हानायनि इसारा मोननाय जायो। बेजों लोगोसे जेब्ला जों सिमाङाव फाथै बारि नुगोन अब्ला बेखौ देरहासार जानायनि इसारा होनना मोन्थि मोननाय जायो। नोंथाङा न्याय मोननो हागोन। नोंथांनि जोबोर गोबावनिफ्राय गोरबोजों हास्थायनाया मोगथां जिउआव महर मोनफुंनो हागोन। जेब्ला नोंथाङा 27 मंगलबाराव बिर हुलुमान आफानो गय फाथै जरा बावहैगोन अब्ला आफा हुलुमाना नोंथांनि जिउखौ थाबैनो मोजां लामाथिं आवगायलांहोनो बोर सारस्रिगोन। लोगोफोर, बेबादिनो जोंनि जिउआव नुनाय गोबां सिमांफोरा मोनसे नङा मोनसे इसाराखौ जोंनो फोरमायथिनाय जायो, नाथाय जों बेखौ मोन्थि मोननाय जाया। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरखौ फोथायो फोथाया बे नोंथांमोननि गोसो आरो बेफोर बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा। बेयो शास्त्रआव लिरनानै दोनजानाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला कमेन्ट बक्सआव जै आफा बोराइ बाथौ लिरब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनदोंब्ला नोंथांनि लोगो जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायनो दाबाव। जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।